खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं गोसोनि राव गोसोआवनो थाथोंसै। खन्थाइखौ लिरदों धोनजुलि बसुमतारी, गामि बेलथारि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार दतमा। खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। गोसोनि राव गोसोआवनो थाथोंसै। अननाया आंनि नोंखौ खन्थाइ महरैनो थालांथोंसै। अननाया आंनि नोंखौ खन्थाइ महरैनो थालांथोंसै। बे जोनोमावथ' नों गुबुननिखासै। थेवबो बे गोसोआ नोंनिल' मुंलासै। आंनि मोनफ्रोमबो देंखोआव नोंनि मुं दं। अननायनि गोदै खबाम दं। फोरमायनो हायै गोसोनि हांमा दं। खामग्लिनाय अननायनि हाथफ्ला दं। फिसा आंनि हाथरखिनि जोंथिया नोंनि गोजों अखाफोरनि सोरांजों रुजुथावना नङा। फिसा आंनि हाथरखिनि जोंथिया नोंनि गोजों अखाफोरनि सोरांजों रुजुथावना नङा। बायला जिला हावरिया महर जानो हागौ। बायला जिला हावरिया महर जानो हागौ। नाथाय अननाया आंनि नंखाय नङा।